आइ आंनो रिसार्च होनो फैसा हरनाय। गैया गैया बोहानि फैसा थानो आंनाव। थां सिखाव खावना सोर रिसार्चफ्रा। गैया दाखय जाहैथां फरायनायबो गैला जेरावबो उदाया साला। उइ रोहित बाखि रिसार्च सुना हरलाय 349 नि गाबोन होगोन। नों थोगायबालाय गाबोन नोंखो बारा फोथायनो हाया लुइ। बिदि नङाब्रा उइ गेन्द्रा रिसार्च सुना हरनाय। आं नोंनो हरनो हाया। नों सिगांनि बाखिखोनो हवाखै। राजानो बाखि हरजाया फाल्तु मानसिया। औलुइ साला पेट्रलनि फैसाखोनो हवाखै। नों हिनजाव लाला नामा ब्रागेन्द्रा? आं गोथो गोनांखा। नों आंनो मानो रिसार्च सोना हरासुइ? आं रांखोनो मोनासै सना। बिदिब्ला आंखो अना। नों आंनो पेक सोना हरबाबो जागोन। आइ आं बिजनेस सुरु खालामबाय। बबेनि फैसा मोनखो नोङो? बबेनि फैसा नों सकबोदो? नोंसोरनो आंखो लामा दिन्थिबाय। आफा आं नोंनि जमा दोंनाय रांखौ खावना बिजनेस खालामबाय। नोंखो नोंनि फैसा खाहोनोसो होदो नामा? बुरबक ओंखारलां। नों आंखो गारना गुबुन हाबा खालामबाय। नों आंखो बुजिनो रोङासुइ। नों बादि हिनजावखो नाङा आंनो। आंहा आंखो अंग्रा मोनखाबाय। आंनाव मानो फन हरबाय थादो नों? आं जेबो बुंनो गोनां। दोन फना। राजा। राजा। आं नोंखौ सिनाया थां। Please listen to me. राजा